Ibu mau nampak masalah. Kira di mulut siapa? Oh ini mau nama. Hello, welcome back again guys. Dinini godan video नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय आरो दिनैनि भिडिअआनो जादों ओरैबायदिना नोंथांमोनाथ' नायनो सानबाय थानाय आदै नालि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथांनि हाबायाव जों दा थांनो नागिरदों बिथांनि हाबाखौ जाहैगोन जासिजोबनो नागिरदों बिथांनाव आरो नोंथांमोना बिदि गोसो दंब्ला नायलांदों आदै नालिनि हाबा दिनै रिसेपसन डेआ हाबायाथ' मैयानो जाना थांबाय गोथार जुलिया दिनै रिसेपसन डे बे रिसेपसन डेआव जों थांनो नागिरदों अब्ला नोंथांमोना गोसोबा नायलांदो डाइरेक्ट आदै नालिनि न'आव थौदो लेट्स गो वाव मेन आदै एन्टारटेनमेन्टनि गिदा नै बेनो फुरा फैबाय आच्छा बिएन बर' फेमिलिफ्रा आदै एन्टारटेनमेन्टनि मादैखौ नायनो एक्साइटेड जानानै दं नै बेनो आदै एन्टारटेनमेन्टनिया जोंनि लोगोरिया बेनो आदै एन्टारटेनमेन्टनि जोबोद समायनाखा अरखि नङा होमबा आदै अरखि आदै अरखि फुराबो अरखि दाहोनसै आच्छा आदै एन्टारटेनमेन्टआव जोबोद हेपि बिहा बिदिखा गोदोनिफ्रायनो अयभास गाज्रिखा मिनि खुसि मिनिखैनो थाबाय थागोन नालाय अराय सम हेपिखा आदै एन्टारटेनमेन्टआ बयबो मिथिखागौ बेनो आरोखि गाइसमान आदै एन्टारटेनमेन्टनिया गोबां दं नै ओरैबो मानसिफ्रा आदै एन्टारटेनमेन्टआव बयबो आदै एन्टारटेनमेन्टनि थाखाय माबादो बोर सारस्रिहरदो मोजाङै मोजां रायजो मोनजानायनि आरो मिनि खुसि अराय सम रायजो मोनजालांनायनि आदै एन्टारटेनमेन्टआ अब्ला बेखिनियानोसै गाइस ब्रादार हेलौ माबा ब्रादार गोरबोखौ लोगो मोनबाय मोजां नांबाय दायो जोङो दोंगासिनो आरो हाबायावनो ओमफ्राय दा बुंनोसै ओमफ्राय नोंसोरो दासो फैदों नामा औ दासो फैदों ब्रादार दासो फैदों ना जोंबो बारा बावाखै ब्रादार चेनेलाव मा बुंनो सानदों आंनि चेनेलाव दे बयबो सापर्ट खालामबानो जाबाय जोंनिया ब्रादारा बहुत खस्थ' खालामगासिनो आरोना गासैबो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो गासैबो 1K जागोन फाटाफाटि बहुत बरिया मोजां माने लाखिबाय थाबानो जाबाय आरोना अदिनो भिडिअ बायदाबानो जाबाय ब्रादारखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो गोबां मोजां नांबाय थेंक इउ फट'शुट सोलिगासिनो नै आदै एन्टारटेनमेन्टनिया जोंहा दिनै ब्रादार मेयरखौ लोगो मोनबाय बिथांखौथ' बयबो सिनायखायो सिनायो सोरबा सोरबा गासिबो सिनायगैखाया ब्रादारखौ आदा मेयरखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो थेंक इउ गोजोनबाय खुलुमबाय बयखौबो फंबायनि चेनेलाव ओमफ्राय एन्टारटेनमेन्टनि हाबायाव फैनानै माबोरै मोनदों एन्टारटेनमेन्टनि हाबायाव फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों ब्रादार आंखौ दिनै लोगो मोननानै माबोरै मोनदों दिनैनि एन्टारटेनमेन्टनि हाबायाव फैनायनिफ्राय नोंखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननायसिन मोनदों ब्रादार दिनैसो फार्स्ट टाइम ना आरो आं माब्लाबाबो सानाखैमोन ब्रादारखौ लोगो मोनगोन होननानै दिनै लोगो मोनबाय गोसोफोरा दुब जायाखै नामा ब्रादारनि भिडिअखौ नुनानै दिनै मोनायाव बिराद उसाव बादाव मोनायाव फैनो गोसो जालायथारदों ब्रादार खम जारला नङाबा जाखांबाय जाथ'वाखै ब्रादार बावाखै फैनाया ओमफ्राय ब्रादार आंनि चेनेलाव माबाफोर बुंनो गोसो नोंना मा चेनेल ना आंना बिएन बड' ब्लग चेनेलखौ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोसे बेल आइकनखौबो खालामनानै हो मा ब्लग भिडिअ आगार नामा दे ब्लग भिडिअ आगारनो मोजां भिडिअ आगारदो बयनिबो गोसोखौ बोनो नाजादो बेसेबां जाखो साबस्क्राइबारालाय 1K थांहांदों दे बयबो आंनि नायगिरिफ्रा बयबो 1K खालामना होदो अननानै गोसो गोरबोनिफ्राय बुंबायसै उदैबो सादों ओंखाम उखैलायलांबाय ओमफ्राय ब्रादारा जाखांबायमोन जाथ'वाखै जानोसै नोंथ' गोगोम जाखागोन एन्टारटेनमेन्टनि हाबाया 12 नेदां ओमफ्राय जोंहा नै ओरैहाय दं गोरबो ब्र' बिथांखौथ' बयबो मिथिखाबा बिथाङा क'क्राझारावनो थाखायोना लोगो मोनफेरनाय जायाखैमोन क'क्राझारनिबाबो जोङो जानोसै आं दै फुङाव जाखांदों नालाय दा बेलासि जाबावनोसै मेयर मोनदोंमोन ओमफ्राय
langsung. Oke, Abo fैयाखै नामा? Zabuआ माने program dulu. Program kayak fैना. नालिगासिनो जा आब' गेमस्रिखौ लोगो मोनबाय आदै इन्टारटेनमेन्टनि हाबायाव ओमफ्राय नोंना इउटुब चेनेलनि नामा? इउटुब चेनेला बिएन बड' ब्लग बिएन बड' ब्लग ना? अके नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आगैया भिडिअ होनो दा गोदानसो जानांगौ चेनेला औ नोंथांमोननि सापर्ट 1K जाहां जाबाय ना नोंथांमोननि सापर्टनि बिराद गोनांथि नोंथांमोनखौ आं सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे दिनै आगैनि हाबा जानो फैदों ज' आगैखौबो लोगो मोनबाय मोजां मोनबाय आरो दा जों आरो रायलायबावनांगौ दंखौ आरो लोगो मोनबाय थागोन आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आब'खौ लोगो मोननानै आरो दायो आब'आ बे आदै इन्टारटेनमेन्टनि हाबायाव फैनानै माबायदि मोनखो मोजां बिराद मोजां आरो बिस्रानि बिनानाव बा बिदा फंबाय गासिखौबो लोगो मोनदों आरो बिस्रानि बिमा बिफा गासिखौबो लोगो मोनदों बेखाय बिराद मोजां मोनदों आं गोसोखौ थेंक इउ वेलकाम ओरैहाय दं नै आब' गेमस्रिनि लोगोफोरजों बेयो गासैबो जानायाव बेस्थ' दा बर' राइडार ब्रादारखौ सेकेन्ड टाइम लोगो मोनबाय औ सेकेन्ड टाइम ब्रादार हलियाव खेबसे लोगो मोननाय जाबाय औ आदसा नांजोब्बायना दिनै मोजां सिनायनानै लादो औ मोजाङानो ब्रादार मिथिगौ मैयानो फैनाया थिनालियाव जों दासो फैदों बारा गोबाव जायाखै मोजां फंबाय जाखांथ'बाय जाबाय मा नामलाय नोङो आंना फंबायथ' सापर्ट खालामनो जाबाय गाइस नोंसोरो साबसक्राइब खालामाखै जायगा साबसक्राइब खालामाखै सापर्ट खालामबाय था इन्टारटेनमेन्टनि मादैयाथ' जोबोद जोबोद समायनायानोना बासिनो हाया गाइसमोन बिराद मोजाङानो नोंथांमोना बयबो इन्टारटेनमेन्ट ब्र'नि थाखाय एसे प्रे खालामनानै होदों मोजाङै मोजां रायजो मोनजानायनि आदसा आबौ आदसा जोंना बे इन्टारटेनमेन्टनि हिन्जाव गोदानखौ माबायदि मोनदों फिसौजो गोदानखौ बिराद मोजां फुरा अरखि गासिबो औ बेबो मोनामजोबो मानसिफ्रालाय मोनामो बिबुनि लाखाबाय आरो ना दामानियाव गासिबो नांगौ दा गासिबोथ' आयु आबौना मैया मोसानायानो आदै सानो खाराखैनो खाराखैलै मैया मोसानाया जिउ हाथाय साल' मोखाङा मा सिस्टेम दंलै आबौ मोखाङा गोबोरखि मोखां माने जों बिराद रायलायो सिगांनिफ्रायनो खिन्थु फार्स्ट टाइम लोगो मोननायावनो बिराद गिदिर सानाव लोगो मोनबाय आरोना जोङो लोगो मोनफेरलायाखै नालाय सिमावबो सानाखैमोन नोंखौ हाबा जागोन दा दे इमान दसेनो ना मोजाङै था मालाबा लोगो मोनबावगोन होनदों